दिनै PMAY प्रधानमंत्री आवास योजनानि थाखाय जायफोर सेलेक्टेड जाबाय बिसोरनो जों दिनैहाय रिकमेन्डेसन लेटार मोनसे रानदों जायनि गेजेरजों बिथांमोननि फाइनेन्सआ दिनै नङाबा गाबोन फार्स्ट किस्तिया फार्स्ट इनस्टलमेन्टआ हाबगोन दा बे मोनसे फार्स्ट प्रग्राम दा बे प्रग्रामनि गेजेरजों तामुलपुराव फार्स्टनि थाखाय 1,100निख्रुइबो बांसिन बेनिफिसारिफोरनि एकाउन्टआव दिनै गाबोननि गेजेराव फैसा हाबगोन जाहाथे बिसोर गावनि सिमांनि जाय न' लुनो होननानै सानगासिनो दङ दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो साफ्रोमबो जि मोननांगौ सुबुं बै सुबुंफोरनो दिनै न' होनायनि जि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ आरो आं गासैबो रायजो राजाफोरनो दिनै खावलायनो लुबैदों जायफोरा आइडि गैया बिथांमोननि आइडिखौ जों दिनै बानायनायनि थाखाय प्रक्रिया आरम्भ खालामबाय जिअ टेगिं सोलिगोन गाबोन समफोरनिफ्राय दा जोङो गोबां SRLMनि केडारफोरखौ बे हाबाफारिनि थाखाय दायित्व होनाय जादों आरो जोंनि चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोना बेवहाय थाफागोन जे जोङो जायफोरानोखि मोननांगौ सुबुं जिअ टेगिं आइडि गैया बिथांमोनखौ दिनै सार्भे सोलिगासिनो दङ दा बेखायनो आं गासैबो तामुलपुरनि MLA हिसाबै तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ नैबे जानो गोनां सार्भेआव बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।